खाजियामाथि दखरा एबसुआ खुंगा 13थि बोसोरारि थान्दै जखन्थाइ खुंदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि बेंखनाव थानाय खाजियामाथि दखरा एबसुआ सानसेनि हाबाफारिजों दिनै आफादनि खुंगा 13थि बोसोरारि थान्दै जखन्थाइखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुङो। हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव दखरा आफादनिफ्राय ओनसोलनि फरायसाफोरा गोग्गो सोलोंथाइ मोननांगौनि थाखाय सिगांग्रो खामानि मावनाय जागोन होननानै आबुङै फोरमायना होयो दखरा एबसुनि आफादगिरि रोमदोन बसुमतारिया। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि दिनेश ब्रह्म, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी, धोनस्री ब्लकनि TCLCनि मासिगिरि रुजुगोरा मोसाहारि, खाजियामाथि गोजौ फरायसालिनि गोरायुं गहेन चन्द्र बर' आरो गोबां मेलेमजिबि रायजो राजाफोरा बाहागो लायो। खाजामाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 13थि थान्दै जखन्थाइ हाबाफारि सानसेनि हाबाफारिजों दिनै खाजामाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा फुंबिलियाव माहारियारि गोथार फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बड'फा मुसुखायाव सागर बिबार बावनाय आरो बे हाबाफारिनि उनावनो खाजामाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसाफोरनि बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लादों आरो बेनि उनाव जोङो थान्दै मेल लानाय जादों। बे थान्दै मेलाव उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां रबीन्द्र बर' सारखौ जों लेंहरनाय जादों। बिनि उनाव गेवलां मेलनि गाहाय आलासि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि एबा लोगो नेहाथारि मानगोनां दिनेश ब्रह्म सारखौ जों लेंहरनाय जादों। लोगोसे बे दिनैनि हाबाफारियावनो गेवलां मेलनि बेखेवगिरि मानगोनां उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि दिदोम आफादगिरि मानगोनां कर्नेलियास दैमारी सारखौ गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै लेंनाय जादों। दा दिनै बे 13थि थान्दै जखन्थाइ हाबाफारिनि गेजेरजों खाजामाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदि बयबो रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों, फरायसाफ्रा बाहागो लादों, ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैफ्रा बाहागो लादों, फोरोंगिरिफोरा बाहागो लादों आरो बे थान्दै मेलाव गोबां जोङो बर' हारिनि जाथिखौ बोरै दानांगौ, बर' हारिखौ बोरै फोसाबनांगौ आरो बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइखौ जों बोरै मावनो हागोन आरो खाजामाथि ओनसोलनि सिङाव सोलोंथाइनि बिथिङाव जोङो माबोरै जों सोलायहोनो हागोन, बेनि सायाव जोङो बे थान्दै मेलनि गेजेराव रायजो राजाखौ लानानै जोङो गोबां मेहेरगोनां बेसेन गोसा सावरायनाय जादों। आरो बे थान्दै मेलाव रायजो राजाफोरनिफ्राय रायजो राजाफ्रा मा मावनांगौ आरो मा मावजानो लुगैदों आरो रायजोफ्रा गावसोरनि जाजानाय लुगैनाय बायदि रेजुलेसन लाबोदों। जों बेखौ जोङो आजावना लादों। दा जों माखासे रायजो राजानिफ्राय जि रेजुलेसन होफैनाय, बे रेजुलेसनखौ जोङो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि जेब्ला जखन्थाइ हाबाफारि खुंगोन, बे जखन्थाइ हाबाफारियाव थान्दै मेलाव जों साबमिट खालामगोन। आरो दिनैनि बे थान्दै जखन्थाइ हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबां जोङो फिथाइ गोनां मोनगोन एबा फिथाइ गोनां जागोन। मानोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि मानगोनां दिनेश ब्रह्म सारा गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिगोन। दा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि रायजो राजा बा खाजामाथि ओनसोलनि रायजो राजाफोर, फरायसाफोर, आइजो माहारिफोरा बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जों मोनसे सोलायनाय लाबोगोन हागोन होननानै खाजामाथि दखरा दुलाराय बर' फरायसाया अरायबो मिजिंथिदों। आदसा नैबे थान्दै मेलनि गेजेरजों खाजामाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खाजामाथि ओनसोलनि सिङाव थानाय गामि होन एबा समाज फोसाबनायनि थाखाय जों फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो सोलोंथाइ बिथिङाव जों माने मावनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे सोलोंथाइ बिथिंखौ माने गोसार होनायाव एबा गोजौ बोरै जों गोसार होनो हागोन
बेखौ रायजो राजाफ्रा खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ हांख्रायदों आरो मावबावजानो लुगैदों। दा जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनाया गोबां समनिफ्रायनो मावबोदों। जेब्ला खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ 2012 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन, बै समनिफ्रायनो खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावदों, समाज फोसाबनायाव खामानि मावदों। एन्टि ससियेलनि हाबाफारियाव जायफोर जरैथि गोनां सुबुंफोरखौ फोसाबनायाव खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो मावबोबाय थादों। दा दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फार्स्ट स्टेप हिसाबै जों सोलोंथाइ बिथिंखौ जों नोजोर होनानै गामिफ्राव जोङो गामियाव गोरिब न'खराव थानाय बैसोरखौ जोङो बेसेन होनाङालासे माबाफोर फोरोंथाइ बादा लानानै बैसोर गोरिब न'खरनि फरायसाफोरखौ जों बोरै टिउसन लाहोनो हागोन आरो बिसोरखौ जों बोरै सुजुग सुबिदा होनो हागोन, बेखौ जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फार्स्ट स्टेप हिसाबै जों बिनि सायाव साननाय जादों। दा रायजोफोरनि अनसायनाया माबायदि? दासिमाव रायजोफोरनि अनसायनाया माबायदि? रायजोफोरनि अनसायनाया बेनोदि जों खाजामाथि मोजां बे बर' फरायसा आफादनि सायाव रायजोफोरनि अनसायनाया जोबोद मोजां। माने खाजामाथि दख'रा दुलाराय फरायसा आफादा जि खामानि मावलांदों बेखौ सिगांनिफ्राय अनसायबोदों आरो दिनैसिमबो अनसायबोदों। दा बेहाय जोंनि जि खाजामाथि दख'रानि जि मावथांखि बेफोरखौ जोंनि ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा मोजां आदर्शजों माने अनसायदों।